फार्स्टआवबो आङो बिसिडिआरआवनोमोन आरो बेनिफ्राय नै दा आङो इउपिपिएलआव हाबोबाय मथा-मथि आङो 20-25 बोसोरसो जाबोबाय ओमफ्राय आं दा जेबो मोन्थाय गैयिनि थाखायनो आं गुस्लायनांगौ जादों आरोखि दा आंनि बुंनाया बेनो आं ट्राइबेलनिनो आरो माबानि जोंनि पार्कनिनोखा एखे माबानो जाहैबाय आं बेखिनिखौल' बुंनानै आंनि साननाय हनायखौ आं लानानै आं बेखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। बोथियाबिल गामियाव मोनसे जग्रब मोनसे मेल जानानै थांदों दा बेवहाय कंग्रेसनिफ्राय आरो इउपिपिएलनिफ्राय माखासे मावथिफ्रा जोंनि बिपिएफ दलाव जयेन जाफैदों दा बेखौ मिथिनो मोननानै बा बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों बेबायदिनो गोबांथार धोरोमनिफ्राय दिनै इउपिपिएलआनो जा कंग्रेसआनो जा बिपिआइआनो जा बिजेपिआनो जा सानफा एफा जोंनि बिपिएफ दलाव जयेन जागासिनो दं बेनो फोरमायनो नागिरो जे फैबाय थानाय एमपि इलेक्सन बेवहाय जोंनि बिजाथि खाम्फा बरगयारि मानाव गेदेर बिथाङा देरहालांगोना रोखा जाबाय जोंनि बिपिएफ दोलोनि आदर्श नीति आरो थांनाय 17 बोसोराव जेबादि खामानि मावलांदों बेफोरबादि माने स्पिडआबै खामानि मावजानायखौ दिनै बयबो रायजो राजाफ्रा लुबैदों बिटिसिनि गोमालांनाय पावारखौ मोनफिनजानो रायजो राजाफ्रा लुबैदों बिटिसिआव दा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै खामानि मोना साख्रि मोना बे अबस्था जागासिनो दं बेफोर गोहोखौ लाबोफिननो थाखायनो दिनै जोंनि आइजोफोर जोंनि गार्जेनफोर जोंनि सेंग्रा सिख्लाफोर फरायसाफोर फरायसुलिफोर गासिबो बिपिएफ दलाव जयेन जागासिनो दङ बेनि थाखायनो आं खावलायहरनो लुबैदों जोंनि रायजो राजा नोंथांमोनखौ सम थानायावनो जेखि दोलो खालामा मानो बे दोलोखौ गारनानै नोंथांमोना बिपिएफ दलाव जयेन जाफैनो हागोन जोंनि बिपिएफ दोलोनि दरजाया अराय सम खुला आरो जों बयखौबो खामानि मावनो खाबु होगोन बयनिबो सेंग्रा सिख्लानि आखायाव जों खामानि होगोन आरो फैबाय थानाय समाव बिटिसिखौ थांनाय 17 बोसोराव खुंनाय बायदि हाग्रामा महिलारिया खुंनायनि गेजेरजों 17 बोसोराव जेबादि डेभेलपमेन्ट खालामदों जाहाथे बिनि 100% जाहाथे बांसिन खालामनो हायो बिनि थाखाय हाग्रामा महिलारि सारनि आखाइखौ जों मजबुत खालामनांगौ बे जों साफ्रोमबो बिटिसि बासिनि दायित्व बेनिखायनो गावबागाव दायित्वखौ पालन खालामनानै गावबागाव भटखौ फैबाय थानाय इलेक्सनाव नांगालनि सावगारियाव भट होना जाहाथे देरहानो हायो बिनि थाखाय आं रायजो राजा बिथांमोनखौ खावलायहरबाय। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबागावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननो हागोन फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारहोनो हादों नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।